गोसोआव लाखि नैबे मोनजि गोनांथार फन नाम्बारफोरखौ बेफोर गोनांथार नाम्बारखौ नोंथाङा दानिफ्रायनो सेभ खालाम मानोना साफ्रोमबो जिउ खुंनाय समाव नोंथांनि बायदिसिना जेंनाफोरखौ समाधान खालामनो हागोन बेफोर नाम्बारा सोरबा सरकारि बिबानगिरिया घुस बियोब्ला नोंथाङा डायल खालाम 180034533767 नाम्बाराव बेजों लोगोसेनो 9435024100 नाम्बारावबो नोंथाङा दैथायहरनो हागोन अजदखौ बाङाय बेसेननि गलादारा खम माइरं होयोब्ला नोंथाङा डायल खालाम 180034533611 नाम्बाराव BSNL ग्राहकफ्राबो 1967 नाम्बाराव हरनो हागोन अजदखौ खुस्रा गैया होननानै गलादारा नोंथांनो चकलेट हरो नामा जुदि खुस्रानि सोलायै चकलेट हरोब्ला 180034533588 नाम्बाराव हरनो हागोन अजदखौ मोजाङै अजन खालामालासै मुवा बेसाद फानोब्ला नोंथाङा हरनो हागोन अजदखौ मिशन बसुन्धरीनि सायाव सोंथि सोंनाय एबा अजद खालामनायनि थाखाय नोंथाङा थोंजों फोनांजाब खालाम नैबे 180034533574 नाम्बाराव रांखान्थिनि फारसे अनलाइननि गेजेरजों नोंथाङा थगायजादों नामा जुदि रांखान्थिनि फारसे थगायजादोंब्ला थाबैनो डायल खालाम 1930 नाम्बाराव PM किसान बिथांखियाव फोरमानलाइनि फारसे जेंनाजों मोगा-मोगि जादोंब्ला नोंथाङा फोनांजाब खालाम 0361280021 नाम्बाराव पन्चायत आरो ग्रामायन बिफाननि बिथांखिनिफ्राय धोन मोननायाव नोंथाङा जेंनायाव गोग्लैदों नामा बिदिब्ला 180012323560 नाम्बाराव नोंथाङा थोंजों अजदखौ खालामनो हागोन गोसोआव लाखि नैबे मोनजि गोनांथार फन नाम्बारफोरखौ बेफोर गोनांथार नाम्बारखौ नोंथाङा दानिफ्रायनो सेभ खालाम मानोना साफ्रोमबो जिउ खुंनाय समाव नोंथांनि बायदिसिना जेंनाफोरखौ समाधान खालामनो हागोन बेफोर नाम्बारा सोरबा सरकारि बिबानगिरिया घुस बियोब्ला नोंथाङा डायल खालाम 180034533767 नाम्बाराव